Ajayaबो बेरायनो फैदों फुजा नायनो आजाया आजायाबो फुजा नायनो फैदों आंना खुलुमहैगोन दे आं खुलुमहैगोन लोगोफोर खुलुमनो फैदों आरोखि media pulang berwala ke sana. Nah, sama itu lah. लोगोफोर जादों जे आरोखि ना दा एसे नेट देखा गंसलाय नै मोनसेबाव आरोखि ना बे मोनसेयाव थांना फैदों ओमफ्राय दा आं मोनसेबाव आरोखि ना मानसि फैदों आरोखि ना बे नैबे मेन रड आरोखि लोगोफोर दा गेटआव हाबनोसै आरो फिसालाफोरनि आजाया दा थांनो हादों लोगोफोर नै जा भिरखा आरोखि नै आजायाबो आजा नों जिरानो दे माने एसेबो फानग्रा फैदों आरोखि लोगोफोर दा मेन मनसाबायाव आरोखि ना जेराव गेटखौ माबायदि दा लोगोफोर आरोखि मा नेम नालाय आजा जोङो दा इयाव मन्दिराव फुजा हैनायनि माबा लानो हादों आरोखि ना प्रसाद लानो हादों बिया लानोसै लादो फुजानि माबा लानो हादों 30 थाखा नामा लादो नै लोगोफोर इयाव फुजा होनो थाखाय दिया लाबाय आरोखि ना फुलबो लाबाय
जाहैगोन आरो दा नै बिनि खाथियावनो आरो मोनसे दुर्गा फुजा दंबावो आरोखि लोगोफोर बेखौ खुलुमनो फैबावबाय जोङो मोनसेखौ खुलुमखांनानै फेमिलिया खुलुमगोरबाय लोगोफोर गेलेग्रा लाबाय आरो गेलेग्रा लादों लोगोफोरनि आदा मा लाखोनो देखायलाय लाबाय आरोखि Coba tuh betul. Aja apa जादों नै ओरैजाय जा लोगो बिथाङाबो दङ बेयाबो फेमिलिखौ लानानै फैदों लोगोफोर नैबे जाहैबाय आलु गथा ओमफ्राय नैबे जाहैबाय आलु हानाय आरोखि ना ओमफ्राय नै ओरैजाय जा बिथाङा नै जा माबा चाउमिन जब आलू पट्टा कर जाते अरे एक्टर वो एक्टर नहीं ना सारे या ये पे डर ना लगा पर नहीं ड्राइवर पुजानी दुर्गा पुजानी 2025 साली ना मार कोरोर समय ना तो फास्ट पुजा ये करने से बाहर भी जा रहे हैं जने सब आलू जाते लगा पर फेमिली अब जाबाय आरोखि ना आंबो जानोसै आंना जाथ'वाखै आरोखि ना जागोन जानानै दङ जाबाय आरोखि ना आं ओंखारबाय नै ओमफ्राय नैबे माबायनो नागिरदों आङो मा जिनिस बे मिथा पान बानायदों आरोखि ना